rai ở lộc thư rai ở lộc thư rai ở lộc thư sao nó xương khắc của vài năm sổ gô sao nó xương khắc của vài năm sổ gô sao nó xương khắc của vài năm sổ gô rai ở lộc thư rai ở lộc thư đi qua một thai ở lộc thư đi qua một thai ở lộc thư quay kia bay ở lộc thư quay kia bay ở lộc thư Oke, tahun sakwajak sini sa sini koroksa susuk sini MLA sini sa jusuk itu bonobo ani kapangni hamzak nang tai sokani sibaya. Kok ke tini sini yok sama sobawa. Amno ma buzok lai faidi sengtam ni bagai kisah-kisah samung bai kisah-kisah samung klai tadi mantai shok tai nahalai nani azaga seng kakhegal sengrika kebang mara senti bodolno jora budri laikya snam laikya tabuk bubagrano matro ek bochor se jora laina ble te bisia takhur bukrono nang koyo khulumui koyo je faidi o ek bochor jeng kunu dige o manani dige bojaga manthai dige nozoriyawi जों मुथांजागनानि हिंखाय ओ एक बोसोरले जों बुबाग्रानो लगिरिनाय ओ बुबाग्रानो लगिरिथानि जों साब जुनालतै ब्लक तामो सुजुग सुबिदा फाय आबनो जों आसु वानसु यावै सिनि कामि आमसाइनि लुकुरक जे बरक बिसि नांकुगै दङ बरक सकांना हाग्रा थं हिनै सिनि लिडार्स रक मानसुंना नांनाय ओ नांकुगै दंनाय सिनि कामि बि ओ दंनाय लुकुरकनो जों रिउइ मान खांखाय ओ एक बोसोरो बेबाक लुकुरकनो बुबाग्रानो लगिरिवानो आबो आं बयतो खलायो ओंखाय जों लिडार्सनो जदि पुलियानो आं सिसकां नाना नांगौ हंखाय आमते हिंखाय सिनि जनगण सिनि पाब्लिकनो जों ताम हामजाक नं रिखाबा गाहायनि बागै फायदि दिनैनि सिमि वान सुगिनादि मात्र एक बोसोर जोबना एक बोसोरनि परे कुनु अभाब दंला ओंखाय तेतामनो आसो वानाय दंखोबा ओंखाय अ एक बोसोरनि परे जों अभाब सेक्रिफाइस खायो जों बयनियाव किसिसा बाग्लायानो गुबै हामजाक बुंबाय आमसुकसेबले के फायदि दाखरो बुखरो जतलन कयनाय सिरि बुरै मथारकबो बेलाय क्राक ताबुक जेखिनि प्रग्राम खायो ओपन प्रग्राम खायो सिनि बुरै रकनो सब समय गोबां मानुबोसो आगि राजनीतिक खालायके थिंनो 2-3 बोसोर आंबो हायबानो बुरै रकनो आसुकै सिनि बुसिकांगो आगुहै फायमानि दफानि कगनो वानसुगै आगुहै फायमानि जों नुगियाखौ बिदिनो बुबाग्रानि बागैनो दिनै बुरै रकबो बेबागनो आगुहै फायजार कारण बुरै रक जे जागाया प्रिसेव आबो सक्सेस इंयावै थांगिया आबो जों बेबागनो साविमानो इतिहास नायखाखै आबो साना थांगा ता गोबां मा दिनै आगि भारतनि रानी लक्ष्मीबाई संग बिसोर जुद्ध खालायै इंरेज रकनि बिरुद्धे बिसोरकै जबा खालायखा इंरेज रक खारि माथाखा अमहायना दिनै नर्थ इस्ट नों नायनायखाय दिनै मेघालया मिजोराम रक थांखाखै नरक नायमानाय बेबाग बुरै रक बिजनेस থেকে आरम्भ खायै बेबाग बुरै रक आगुजा बेखौ बरक साखनि याखंलाय बासाय मानखा गिसंले त्रिपुरा हास्ते जोंले जतसे बुइनो मांसे डिपेन्ड खालायदों नांगौ दिनै नायनायदि किलाव थिंनो दङ चिलिन दुगा फालनक रक दङ हायबानो जों बजागानि मातुबु जों साख्रि खालायो थिंनो आगि मन्त्रि जानाय रक साख्रि रिक्लांखो डक्टर इन्जिनियर सनामखो किन्तु चिनि जे बेतन ओ आमसाइनि जे लुकुरक जे इनकाम खायमानि ओ आमसाइनि लुकुरक जे सकेपेल जे आर्न खायमानि जे रां रेगा दाङै फानो चाकरि खाय जों अ रांनो बर तुनै मारि बुइनो तुनै मारि ओंखाय जों जुदि गोदान राज्य चिनिनो राज्य ओंखाय जों अ जागा बेबागनो चिनिंनाय अर बेबागनो चिनि रां पैसा থেকে आरम्भ खाय चिनि बेंक ओंनाय चिनि गोदान राज्य ओंखाय चिनि आलादा अडिट ओंनाय बेबाग आलादा ट्रेजारि ओंनाय जतसे चिनि ओंनाय ओंखाय जों दाबो आसो कस्त'खाय बुइनियारो सानसानै तुबुबै चिनि बर' रकनो ओरैनो नांगौ आफ्रोखाय बेबाग से चिनि थानि याफारजा आफ्रो जों
जे जानजारि मानतै जेसा राजनीतिक बदलफोर खालाय दंमानखा ताबुकले जों थानसांगै अ जे रांसांनि वातै बारिनानि आबो नों आं बेबाकनो थानसाखै सामुखायखेनो आबो सम्भब बुंनाय आबो एसाराखाय आबो कुनु दिनो सम्भब